रायजो राजा नोंथांमोन, आङो जाय रादाबखौ नोंथांमोननो होगोन, आङो जाय मेसेजखौ नोंथांमोननो होगोन, जोंनि बिमा माहारि आइजोफोरा गथ' बायै बायै गामि गामि थांनानै बयनोबो बे रादाबखौ फोसावनांगोन आरो मिथिहोनांगोन। रायजो राजा नोंथांमोन, बेनो जादों फैगौ जुलाइ मासनि उनावनो बिटिसि गभर्नमेन्टआ क्रेप बायसिगोन। रायजो राजा नोंथांमोन, बिपिएफजों दैदेनजानाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय काउन्सिला फैगौ जुलाइ दाननि उनावनो क्रेप बायसिगोन। रायजो राजा नोंथांमोन, मानोना 125 एमेन्डमेन्ट बिलआ फैगौ गोलोम बोथोरनि जे पार्लियामेन्ट जे बाजेट सिजनाव मानोना बियो पास जानो थांगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोन, आरो बियो 125 एमेन्डमेन्ट बिलआ पास जानाय लोगो लोगोनो बिटिसिआव इन्टेरियाम मोनसे गभर्नमेन्ट जागोन। रायजो राजा नोंथांमोन, भारतनि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारा जेब्ला सिगनेचार होनायनि उनाव बेयाव इन्टेरियाम गभर्नमेन्ट जागोन। आरो बै इन्टेरियाम गभर्नमेन्टखौ सोर सालायगोन? रायजो राजा नोंथांमोन, जायफोर 2027 जानुवारियाव 27 जानुवारियाव जि पिस एकर्ड जादोंमोन, बे पिस एकर्डआव जाय बिथांमोना सिगनेचार होदोंमोन, जेरै मानाव गेदेर प्रमद बर', जेरै मानाव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारी, मानाव गेदेर रन्जन दैमारि, गोबां जाय बिथांमोना सिगनेटरिमोन, दा बिथांमोना बे इन्टेरियाम गभर्नमेन्टखौ सालायगोन। रायजो राजा नोंथांमोन, थ' बिनिखायनो रायजो राजा बयनिसिमबो खावलायनाय, जाहाथे जोंनि बिमा माहारियानो जा, जोंनि बिफा माहारियानो जा, गथ' बायै बायै थांनानैब्लाबो बयनोबो बे मेसेजखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, थ' बे समाव जोङो सावरायगोन, मानोना मनास कनस्टिटुवेन्सि जिथुनाखि मनास समस्तियाव जोंहा ओरैबायदि मोनसे रायजो राजाफोरा ओरैबायदि लोब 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 बाहागो लादों। बे जोंनि मानाव गेदेर फैला जे बरगयारि बिथाङा मनास बे कनस्टिटुवेन्सियाव इउपिपिएलनि बिजाथि महरै बिथाङा गसंगोन, बिथाङा एमएलए दारायगोन। रायजो राजा नोंथांमोन, आरो बिथांनि एगेन्स्टआव, बिथांनि अपोजिटआव थागोन थानेस्वर बसुमतारी, मानाव गेदेर थानेस्वर बसुमतारी। दा जोङो बे समाव रायजो राजानिसिम मोनसे गुरै खावलायनाय, रायजो राजा नोंथांमोन, मानोना थानेस्वर बसुमतारीया जादों बिजेपिनि एनडिएनि। रायजो राजा नोंथांमोन, थानेस्वर बसुमतारीयानो जादों एनडिएनि बिजेपिनि। रायजो राजा नोंथांमोन, मानोना जोङो बिजेपिनो दिनैनि समाव जोङो बिटिसि काउन्सिलाव भट होनो गोनांथि गैया। रायजो राजा नोंथांमोन, बिजेपिजों जेबो सोमोन्दो गैया। रायजो राजा नोंथांमोन, मानोना दिनै जोङो नोजोर होनांगोन, जोंनि जि मनास कनस्टिटुवेन्सिनि रायजो राजाफोरा नोजोर होनांगोन, मानोना नोंथांमोननि जि फैला जे बरगयारि बिथाङा नोंथांमोननि जिथुनाखि समस्तियाव जि एमएलए जानो थांगासिनो दं, नोंथांमोननि थाखाय बियो जोबोद गोजोनथावना आरो बरायनानै लाथावना आरो बाख्नायथावना आरो जोबोद मोजांनि खोथा। रायजो राजा नोंथांमोना शुभ लखन होननानै बुङो जायखौ जोङो। थ' बिनिखायनो नोंथांमोना जाहाथे नैबे एनडिए आरो बिजेपिनि जि केन्डिडेट थानेस्वर बसुमतारीनो नोंथांमोना भट होआलासिनो, नोंथांमोना फैला जे बरगयारि, मानाव गेदेर फैला जे बरगयारि बिथांनो नोंथांमोना जुदि भटखौ
नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जुदि नोंथांमोना होयोब्ला नोंथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव थुनानै जुदि बिथांखौ MLA महरै नोंथांमोना आसाम एसेम्बलियाव दैथायहरनो हायोब्ला नोंथांमोननि जेसेबां माने समस्या दङ जेंना जेंसि बायदि बायदि जौगानो गोनां बायदि बायदि लामानि प्रब्लेम दैनि प्रब्लेम दालां कालभारनि प्रब्लेम माखासे बायदि बायदि नोंथांमोननि जायगायाव ओनसोलाव जि अभाब दङ बे अभाबफोरखौ नोंथांमोना गोरलैयैनो सुफुंनानै लानो हागोन रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो आरो बेयाव जोङो नुबाय जे मानाव गेदेर फैला जि बरगयारी बिथांखौ बे ओनसोलनि बे समस्थिनि रायजो राजाफोरा जोबोद मोजां मोनो आरो मोजां मोननायखायनो दिनै बिथांनि उन उन दिनै गोबां रायजो राजाफोरा दिनै बिथांखौ बरायदों आरो बिथांखौ दिनै नमिनेसन जिथुनाखि दङमोन बे हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लानायानो मोनसे फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन फैगौ 2026 मायथाइनि जि MLA बिसायख'थियाव मानगोनां फैला जे बरगयारी बिथाङा एकदम रोखा जाबाय माने 100% रोखा जाबाय बिथाङा नोंथांमोननि समस्थिनिफ्राय बिथाङा थारैनो देरहालांगोन आरो MLA महरै MLA जानानै नोंथांमोननि सेराव फैफिनगोन बेखौ जोङो रोखायै हमनो हाबाय रायजो राजा नोंथांमोन। थ' बेनिखायनो नोंथांमोना जेबो गोनो गोथो लानो नाङा जाहाथे नोंथांमोना ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै बिथांखौ नोंथांमोना देरहाहोयो। जय जाथों जय बर' हारिनि गोजोन्थों। प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथां सानैया हाग्रामाखौ अर्डार हरदों हाग्रामा केवल मात्र मास मोनब्रैनि उनाव नोङो बाजेट खालाम मानोना जुलाइ दाननि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट बाजेटआव जोङो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनो थांगासिनो दं। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनायनि उनाव भारतनि प्रेसिडेन्टआ सिगनेचार होखांनायनि उनाव जेब्ला आयेन जागोन इन्टारिम सरकार जागोन। जों हाग्रामानि सरकारखौ होखारनो गोसो गैथारा खिन्थु दै जोंना मानाव गेदेर जेम्स बिथाङा आं EM जागोन होनगासिनो दङ। जाथों इसोरा आशीर्बाद होथों नाथाय मास मोनब्रैनि उनावनो हाग्रामानि सरकारा क्रेक माब्रै क्रेक आयेन जानाय लोगो लोगोनो इन्टारिम गभर्नमेन्ट जानो थांगासिनो दं। इन्टारिम गभर्नमेन्टखौ सोर सोर सालायगोन जायफ्रा बै एकर्डआवहाय सिगनेचार होदों मिस्टार बि सावरायग्रा मिस्टार गोविंद बसुमतारी मिस्टार रंजन दैमारी मिस्टार डॉक्टर धीरेन बर मिस्टार प्रमोद बर मिस्टार लरेन्स इस्लारी लोगोसे उन उन थांफागोन फेरेंगा मोनाबो जों दैदेनगोन सरकारखौ जों 6 मासनि उनाव बे मेसेजखौ नोंथांमोना गामि गामि थांनानै बिमाफ्रा गथ' बायै बायै थांनानैबाबो खोन्थाहैनांगोन। हागोन ना हाया? हायो हानांगोन। आंनि आइनि रैसुमै राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लानायनि थाखाय जाय NDPफ्रा 34 बोसोर मुभमेन्ट खालामदोंमोन आबसुआ मुभमेन्ट खालामदोंमोन बे एकर्डनि फिथाइखौ जोङो जानो थांनो नांगोन रायजो राजाफोर।